যেটা নাই দিনের বুনুকা যারা বুঝাংনাই বড় সিনো বলে সব বুকা তারপর আনো বুকা কাই তো আঙো ব্যক্তিনো বা পার্সোনাল অফিসনি সিনাই বা পার্টি বা পার্টি হতো এবং চিনি রাজ্যের জনপ্রিয় মুখ্যমন্ত্রী মানিক সাহাজির নেতৃত্বেও নরনা আইনে আওতায় তুনায় এবং সাজাপ্রাপ্ত নরনা যেভাবে সংবিধানের আইন অনুযায়ী যে নরনা সাজা মানানি আবার নরনা রিজার্ভ নাই আর যারা তিনি মাই ঘটনা খাই নরনা হুঁশিয়ার রব ওয়ার্নিং রব নরক যদি মাকে বারবার একটা খাইতে হয় বিজেপি চুপচাপ আসতে হলা বিজেপি কিন্তু রিয়েকশন নিয়ে শুরু খাই কাঙ্কায় নরক ত্রিপুরা রাজ্য খালি ইয়াকারি মা খারনাই পার্টি নরক পগিমা থাঙানো বিজেপি নাসুকে দম দङ বিজেপি নরনা যুদ্ধ হিসাবে নরনা কোনো খাইতে গাঙই দङ নরনা কাছে প্রোগ্রাম সঙ্গে একটা খাইয়া নরনা কোনো জায়গা নরনা গালি গালাস দিয়া নরক তিনি হঠাৎ চাষিনে একটা নাইটক প্রোগ্রামও ভাইকে হঠাৎ ফাইনে একটা খাই দেবো আবার কোনোভাবে বিজেপি চুপচাপ দংলাক আপনি যোগ্য জবাব সঠিক সময়ে সঠিকভাবে নরনা রিনাই জয়েন্ট কেন্দ্র অনুখানা বিজেপি नि जीएस जनरल सेक्रेटारि बिपिन देबरमा बो वानी रमानी जनजाति मोर्चानि लिडार मंगल देबरमा सोनो मियाप्रो हेजामाराव बुजामानि ते न्यूज रिपोर्टर कमल त्रिपुरा सोनो बुजामानि उ बुनाय रनो बो वानी रखाइसि एन बसा बसाका एस पार ल बरंनो नाइटुगै कारेवै बरंनो रमजानाय एन बरंनो साजा बरो जानाय हम ठीक আছে मो माने वाइसि फिया बो काइसे कक सामानि दं जदिसि त्रिपुरानि बीजेपी बरक सुरु खायखांके चें खायखांके बुनानि बा अमहाय बुलायनानि तावलायनानि चें खायखांके फियावब्ला उ बरक रक बा जत त्रिपुरानि या कारिमा थांनाय हमारावनो अम काइसे चालि आइसि खरकसा कारण बो तो त्रिपुरानि जनरल सेक्रेटारि बीजेपी नि अमहाय लिडार कतर उंतैसि बो अमहायके खुब केंगमानि अम बेलायके चाय आइसि कारण ताबोचिनि त्रिपुरावो बांग्लादेशनि बरक हाफानि गोबांमा बांग्लादेशी इलिगेल माइग्रेंट्स बरनो पर्यंत से आज पर्यंत बो गो बेक होयाको आज पर्यंत बो त्रिपुरानो याकारै निरमा थांनाय हि बो फुकिंयाको फिया चिन्ति प्रसाबति प्रसानो अंगै दे बोबा त्रिपुरा याकारै मा थांनाय त्रिपुरानि खारै मा थांनाय हि बा साका अम चायासि अम पुरापुरि चायासि कारण बो तो खरक से जीएससी ब्लेना जनरल सेक्रेटारि तार माने न बीजेपी जे पार्टी नि वानसनाय दे बो महाय पदबो हाकासि बो अम हायके जे चिनि त्रिपुरा साबै त्रिपुरा सा बुलायमान नतैबि बो त्रिपुरा याकारि मा थांनाय त्रिपुरा न बेरावै मा थांनाय हि सामानि अम पुरा चायासि अम याग्लायजाक खुगलायजाक आइसि पार्टी दङ निरो पार्टी थिं दङ हाफानो अम खुगलायजाक आइसि खुलुमखा जत त्रिपुरा सारनो केन्द्र अनुखाना आनि थामनेल टाइटेल दबो के अम बुलाय तावलाय हंलाय मानि अम अनेक चायासि चिन्ति प्रासानि साकाव चिन्ति प्रासा दफानि वो अम हाय सानमन बा अम हाय बिहेवियर बा अम हाय तमु चामु अनेक चायासि कारण जों त्रिपुरा साबै त्रिपुरा सा तमानि बुलाय तमानि थैलाय तमानि तावलाय दंनाय बेना जों अम हाय तमुन माया कालायनाय जेसपानो पार्टी खाय दंबायदि जेनफानो निरक हामजागै चाजागै रोगथारै बा रोगफ्रेवै निरक पार्टी न थंदि हाफानो याक सलायबि याक ति सालाय बुलाय मानि तावलाय मानि अमके पूरा पुरि चाया हायसि मियाप्रो जोंनो जे हेजामाराव रिंनाय बाग थानिवा बागवानि थां थानिवा जे जनजाति मोर्चानि लिडार मंगल देवर मानो बुजां मानि बनि लगेव साथे साथे न्यूज रिपोर्टर ना पर्यंत फियक लाया आसिके बुलाय बंखा कमल त्रिपुरा बनो बुलाय वाइसि के तमां खाबा हम न्यूज रिपोर्टर ना फियक लिया हम पॉलिटिशियन बा नि पार्टी थांनाय बा पॉलिटिक्स थांनाय लिडार ना फियक लिया तमानि बागे हम एन्ताबो गोबांमा लिडार नि बीजेपी नि लिडार बा मंत्री एमएलए जत किछु बररनो तब त्रिपुरा म थानो याक्सि सुरै बेरै तंबाय वाइसि तमाके बुजाखा सेबाबो बुखा बो पार्टी बरक रक बुखा ताबो बु काहामके सिया खवाइसि तपनो जे याक्सि सुरजाकमानि जे बीजेपी नि फासिंते याक्सि सुरजाकमानि केने त्रिपुरा म थानो न याक्सि सुरजाक दं ना किबा गबै दे त्रिपुरा म थानि बरक रक दे त्रिपुरा म थानि सपोर्टार्स रक दे त्रिपुरा म थानि योथ रक दे बुखा अमो बु काहामके सिसाव याक पिया जस्ट याक्सि सुरजाकमानि केने त्रिपुरा म थानो कारण त्रिपुरा म थांखा त्रिपुरानि रिजनल पार्टी ते जत त्रिपुरा सारनो त्रिपुरा म थानो हामजागै खायलाय हानि बागै दे त्रिपुरा म थानो बा याक्सि सुरजाक बनो तो जों सिलिया बाट काहाम के सिनाय जों कয়েক दिन बिसिङाव जों जत न्यूज रिपोर्टर रं थानि बा न्यूज मीडिया रं थानि न जों नुनाय सेबा सेबाबो बो पार्टीनिबो तमाबो अम जों नुनाय एन आं दासि मुसागा एक्चुअली अम हाय बुलाय तंलाय याक सलाय देरालाय नों अम हाय गोबां मा अंलाय मानि गेतो पुर पुलिस चायासि आं तरफ থেকে जेसबाने नों पार्टी न खादि नों बीजेपी खादि नों सीपीएम खादि कांग्रेस खादि मथा खादि जे पार्टी खादि जेसबान खादि हापान तमानि बागै याक सलाय बुलाय थाइबा तमानि बागै अमो बुबैनि जाति बैनि दफाबाय निजेरासि सेबानि बरक थै हांगे सेबानि बरक थैने निजेरा तिप्रासास थैने बे निजेरा तिप्रासाना बुथारलायबो बुलायलायबो तमा मानाय मन समय हाइसि हानि बागै आं जत्त लोकरावनो हयनाय बा जारा पलिटिक्स न हामजागै तरजा कुगै
पलिटिक्स नि तलाव हिमुई खाब्रंगुई तंनाय रक आसुक पलिटिक्स न तरजाक माबाय निजेरा ताबलायदि निजेरा देरा लायबानि ताथांदि निजेरा हामलायबानि चालायबानि खोथालायबानि सिनाय नायदि नरक जारा मियाफ्राव बुलायनाय तलायनाय बा याक सलायनाय रक याक ति सानाय दं नरक वान सगै नायदि पार्टी न तरजागिसि नरक थै खिलायलायो फान्तिलायलायो नरक मा मानायबा मंसा माया इसी पार्टी नि बागै थै कख्लायबे थै रव नरक मंसा माया इसी नां हेंके दफानि बागै थै रदि नां हेंके दफानि बागै थै खिलायदो इसी आफ्रो नों कुनु मानाय इसी बसि ताबोचिन तिब्रा सारके तमाबो पार्टी न तरजागिसि पार्टी नि उंक्लो खाब्रं लाबिसि पार्टी नि बागैसि निजेरा बुलाय तंलाय हेंलाय बख्रक फाते लाबे तेमा आं तंबायसि नरक तेमा माखाबा ताबो फर एग्जांपल जारा बुनाय रक ठीक আছে ब बीजेपी खायथों ब न्यूज रिपोर्टर थों जे थों ते ब जनजाति मोर्चानि लिडार फोन थों नों बनो याक्ति सावै बख्रक फातेरै बुमा बायनो रक तेमा माखाबा ताबो तेमा माखाबा मंसा माया इसी नरक निजेरनि दफानि बागैसि थै रना इनके रदि थै किक्लायने हे किक्लायदि फिया पार्टी नि बागैले थै ता किक्लायदि इसी ठीक আছে जेस पानों थों अमो आके बुलाय तलाय माने पूरा पूरी चाया इसी सावै नांगले इसी चामा दिगी किसा पान करे 1% पान करे इसी जैसे आं पार्टी खाय तमाने आं पार्टी न हामजाक तमाने उ पार्टी नि बर' रफानो बुबै तंथों हापन आं बर' दिगी दायले इसी कारण तमाने बागै बरक सामुं हाया थांनाय बरक सामुं हाया सामुं सित्रा थांनाय बरक हामिया बरक जे जागा बरक दङ उ पार्टी हामिया नंनाय इसी हानि बागैने अमो हाय बुलाय तलाय सलाय माने गेतो चाया इसी एन उ जारा मिया प्रो जे बुनाय रक तलायने रक बरक मंसा माया ताबो बरनो जे बरनि आइन तमनि कानुन तमनि अमो बरनो रमजान निंथों बरनि जे साजा मावन तमनि जे पनिशमेंट मावन तमनि अमो बरक माथों हासि जेसे पार्टी नि फने बुथुं हासि मथानि फने बुथुं सीपीएम नि फने थों कांग्रेस नि फने थों आईपीएफ नि फने थों हाय के उ बीजेपी खाय तंनाय बरक फेर लायबे बुलायलाय मानि फने थों हापनो अमो के बुलाय मानि के जाया हासि हानि बागै सिदा बरनि साजा माथों हासि जारा बुनाय रक आनि मते आनि बागै इंगेले पार्टी नि बागै तास्ता बुलाय दे हासि तास्ता बुलाय दे इसी इंगे ताबो गोबां मा बीजेपी नि लीडर बा बीजेपी नि योर्स बा बीजेपी नि सपोर्टर्स गोबां मा बुबाग्रा न याक्सि सुदै मथा हाय ताबो बुबाग्रा बियान थांका तमानि एक्शन नाया तमाया हिंसेंनाय रक नरक हायाको बुबाग्रा सावैनो दं जे मथा जेबो सुप्रीम मथानि बा मथानि फाउंडर बो आफ्रोन थेकेनो बो सावै दं आइसे जारा माके बुलायने तलायने सलायने रक पार्टी मा दं पार्टी नि याकारि थांनि आइसे कारण उ गनै खरक थाम खरक ब्रै खरक बानि बागै तिप्रा मथानि मुं खामिया मावै मंसा लाभ करै आगे निसिम बिंगो साजक एन मियाफ्रो बनि सोशल मीडिया पेज फेसबुक पेज बनि इंस्टाग्राम रो ब शिवी ब साजक आइसे साजक ब हाइसी ब साजक आइसे अम हाइरो बुलाय तलाय मारो न एन बुबाग्रा नांगो नांजै आइसी अम हाइ बुलाय तलाय हंनाय रक न तिप्रा मथा पार्टी व नांजै अब तमानि इनके अम हाइ खरक जाकनि खरक थाम तंमा बायनो तिप्रा मथा सारा तिप्रा मथा खाय तनाय तिप्रा सारो मुं हाया मावाइसी अम हाइ बुलाय तलाय हंमा बाय चिन्ति प्रासारो यगमा माया अम हाइ बुलाय तलाय याक सलाय बख्रक फातिलाय बुलाय माबाय चिन्ति प्रासारो मानथाय सखथे माया आइसी केतमानि बुलायनिबा ता बुलाय आइसी चिन्ति प्रासारो ता बुलाय आइसी